समाव गिबिथारावनो गासै बिटिआर बासिनिसिम आंनि खुलुमनाय जासिगोन। दिनैनि बे जोङो बेलासि दुब्लियाव प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा दिनै 61 खेबनि प्रथम भारतनि प्रधान मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि थैनाय सानखौ जों फालिदों। दा बिथांखौ सन्मान होनो जों ज' जाफैदों। दा बेखौनो उसिला लानानै जोङो फंनैसो गासै बिटिआर बासिनि माखासे रादाबफोर होनो सानदों। आरो दिनैनि बे मिटिङाव आंजों दङ 13 चिरांनि ब्लक प्रेसिडेन्ट एन'स इसवारि, 15 काजलगावनि ब्लक प्रेसिडेन्ट मथिलाल नार्जारि दङ, आरो सुबाइजारनि भाइस प्रेसिडेन्ट, आरो सुबाइजार इउथनि प्रेसिडेन्ट, आरो लकेल गागि दैदेनगिरि डक्टर आइस बसुमतारी, आरो कंग्रेसनि मेम्बारफोर। जोङो दिनैनि बे मोजांथार सानाव बेखौनो सानदों जे 61 बोसोर जाबाय पन्डित जवाहरलाल नेहरू थैनाया। बिथाङा भारतनि गिबि प्रधान मन्त्रिमोन। बिथांनि सिमां, बिथांनि आसा, जे बिथांखौ बुङो जे भारतनि आर्किटेक्ट होननानै। भारतआव बोरैहाय गोजोननाय आरो जौगानायखौ लाबोनांगौ बेनि परिपुर सिमाङा बिथांनाव दंमोन। दा बे सिमांखौ जोङो दिनै रियालिटियावहाय कनभार्ट खालामनो हाया। बिथाङा बुङोमोन इउनिटि इन डाइभारसिटि। जोङो गावस्रा जुदिअ नाथाय जोङो खौसे। दा बेनि मुल मन्त्रआनो जाहैबाय भारत हादोराव गोबां राव, हारि हारिसा, धोरोम लानानै रायजो जानाय मोनसे हादोर। बावहाय जोङो गुबुन गुबुन जोबखा, रावबो बिमा मासेनि फिसा। थेवब्लाबो जोङो मोनसे आत्मा, मोनसे स्पिरिटखौ लानानै, मोन्थोरखौ लानानै जोङो भारतखौ उदांस्रि खालामदों। बे जाहैबाय खौसेथि। जों गावस्रा गावस्रि नङा, जोङो खौसे, जों गासैबो भारत। दा बिथांनि बे मोन्थोर इउनिटि इन डाइभारसिटि, दा बेनो भारतआव गोजोननाय लाबोगोन, बेनो भारतखौ लुखांगोन। बेनि दृश्यखौसो जोङो दिनै फिन बड'लेण्डनि रायजो राजाफोरनो गोसोखांहोनो सानदों। पन्डित जवाहरलाल नेहरूआ जे सिमांखौ नुदों, बे सिमांखौ दिनै राहुल गान्धीया फिन नुफिनदों। आरो बे राहुल गान्धीया गावनि बिबौ जवाहरलाल नेहरूनि सिमांखौहाय मोगथाङाव लाबोनो बिथाङा गोबां नाजादों। नाथाय जोंनि बे सानस्रिनि सुथुरा जाहैबाय भारतीय जनता पार्टी। बे खौसेथि सानस्रिनि सुथुरा जाहैबाय RSS। बिथांमोना खौसेथिखौ लुबैया। बिथांमोना राव आरो जात पात, हारि, धोरोम लानानै जोंखौ गावस्रा गावस्रि खालामो। सानफ्रोमबो फुंनिफ्राय बेलासिसिम बिजेपिनि RSSनि मिडियाफ्रा सोरखौबा रायखोमानाय, सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा बुनाय, धोरोम लानानै नासयनाय, दा बिनि अनगायै जेबो गैया। दा बेबायदि थामारोब्ला जोंनि गेजेराव गोजोन सान्थि आरो जौगानाय फैनाय नङा। नाथाय जोंनो मा नांगौ? गोजोन सान्थि आरो जौगानायखौ नांगौ। दा बेखाय जोंहा मोनसे मोजांथार खाबु फैदों आसामाव। मैयासो अल इन्डिया कंग्रेस कमिटिनिफ्राय मानगोनां कंग्रेसनि आफादगिरि माल्लिकार्जुन खारगेया, अपोजिसन पार्टिनि लिडार राहुल गान्धी बिथाङा, आरो केसि वेणुगपाल बिथाङा, आरो जितेन्द्र सिंह बिथांमोनहा सानै फैयो आसामनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि आगुनि आसामनि नखर मन्त्रि तरुण गगैनि फिसाज्ला गौरब गगैखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि महरै गायसनथि हरबाय। दा बेखायनो रायजो राजानिसिम बेखौनो मिथिहोनो सानदों जे गौरब गगैया मैयानिफ्राय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जाबाय। आगुनि आफादगिरिया जाहैबाय जोंहा भुपेन कुमार बरामोन। बिथाङा नंगौ गोब्राब समावहाय बोसोरब्रै मानि कंग्रेसखौ दैदेनबाय। कंग्रेसनि सिन्था धाराखौ बिथाङा कमप्रमाइज खालामाखै। गावनि न'खरखौ नेवसिनानै, गावनि गोजोनखौ नेवसिनानै सानफ्रामबो सान्दुं अखा गोबां खाथिनानै कंग्रेसखौ जे महराव होदों, बियो जोबोद साबायखर। आरो जोङो बिथांनिसिम अराय समनि थाखाय जोङो जोंनि मान बावनाया थागोन। नाथाय दिनै जेखौ AICC अल इन्डिया कंग्रेस कमिटिया आसामनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि जे दिनैनि थासारिखौ नायनानै गौरब गगैखौ हरबाय, बेखौ जोङो बयबो बरायनानै लानांगोन। आरो गौरब गगैखौ मावनो थाखाय जोङो खाबु आरो सुबिदाखौ होनांगोन आरोमा। दा बेखायनो दा जोंनि ओनसोलाव बड'लेण्डआवनो जा, आसामावनो जा, गोजोन, जौगानाय आरो आब्रुथिखौ लाबोनांगौबा जोङो मोनसे सिन्थाखौ जोङो जोंनिफ्राय गोजान खालामनांगोन। बे जाहैबाय गावजों गाव मुगैलायनायखौ।
आरो बे गावजों गाव मुगैलायनायनि मोन्थोरा रावनावबो गैया भारतीय जनता पार्टिनावसो दङ बे मोन्थोरा आरएसएसनाव दङ थुनज्लायलायनाया दा बेखायनो जोङो बेखौहाय जोंनि गोसोनिफ्राय एरख'नांगोन आरो मोनसेखौ जोङो जोंनि गोसोआव बरायनानै लानांगोन बे जाहैबाय कंग्रेसनि सानस्रि कंग्रेसनि सानस्रियानो जाहैबाय जों बयबो न'खरसेनिनो बिदा फंबाय जों बिदा फंबाय न'खरसेनि सुबुङा ज' जायाब्ला जोङो हारि आरो हादोरखौ जौगाहोनो हानाय नङा बेनो जाहैबाय इन्डियान नेशनेल कंग्रेस दा बे सानस्रिखौ गौरब गगैया आसामाव मैयानिफ्रायनो बिबान लानानै मावदिंसिगोन दा बे बिथांनि मावनायाव जों जाहाथे बयबो बोर सारस्रिहरो आरो आनान गसाइनाव आर'ज गाबो आं बेखौनो फोरमायनो थाखाय दिनैनि बे मेलखौहाय लिरनाय जादों गेजेरावहाय बिसायख'थिया जानो बारा गोबाव सम गैलिया बिदिनो नोजोरखौ कंग्रेस बेले हिसाबै माबायदि लाखियो सार बिसायख'थिया बारा गोबाव गैला बेखौ जों बयबो मिथिगौ जोङो नुदों इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गिलु बालु अरख्लाबलायनाय सुख्लाबलायनाय मैया दाखालिसो गोदान मोनसे मन्च लानानै फैदों माबाया दिपेन बर' बिथाङा बिपिएफ आरो इउपिपिएलजों खौसे जानाय दा नंगुबैयाव बेफोरबायदि साननायखौ सानदों ना ओरैनो मोनसे रायलायनायनि नामाव बुंनायनि नामाव बुंदों बुजिनो हाया बावहाय आं मोनसे जिनिसखौ खोब नोजोर होदों आरो हाग्रामायानो जा प्रमदआनो जा बिथांमोननि एटाक लाइना एखेबारे मेक्सिमामाव थांदों आरो बिथांमोनहा दा पलिटिकेल पार्टिसो एखमबा बिथांमोननि गावजों गाव रायलायनाय बुंलायनायफ्रा पार्सनेल जायो जाहाथे बेफोरबायदि परिबेसखौ लाबोना आं बेखौ खावलायदों नङाबा जोंनि गेजेराव बुलाय सोलाय दानलाय सोलाय जागोन जाहाथे गणतन्त्रआव बे जाया बयहाबो এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन